आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ आंनो गोबाव समनि आगोलावनो सासे लोगोआ दैथायहरदोंमोन, नाथाय बे भिडिअनि सोमोन्दै आबुङै फोरमायथि हराखैमोन। नाथाय बे भिडिअखौ नायनानै जों मोनदांनो हायोदि साब्रै आइजोआ सासे आइजोखौ दख'ना खुनानै आरो बिनि ब्रेसियार आरो बायदिसिना गाननाय देहानि जि जोमखौ खुनानै ओरैबायदि साजा होनाय नुनो मोन्दों। आइजोआनो आइजोनि सायाव इनायै उदखारि खालामनायखौ बे सावगारिनि जै नुनो मोनगोन। नोंथांमोना बे भिडिअनि जोबथासिमहालागै आइजोखौ माबादि अना खाना सातजाला होदोंमोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिथांमोना मिथिनाया मोजांमोनदि आइनखौ गावनि आखायाव लानानै बेबादि सासे आइजोखौ एफाबां मानि सातजाला खालामनानै साजा होनाया बियो आयेन खान्थि बादि गनायथावना जायाखै। आरो बिथांमोना बे आइजोनि सायाव जुदि माबा मोनसे दाय एबा गोरोन्थि नुदोंबा गामि आफाद थामहिनबा पुलिस थाना आरो कर्ट कासारिफ्राव बिजिरनानै जै बेफोर केसखौ समाधान खालामनो हानायनि लामा दंमोन। नाथाय बे साब्रै आइजोआ गावसोरखौनो ओरैबायदि आखु दिन्थिबायदि गावसोरखौनो मरेल पुलिस बादि महरै दिन्थिनानै बे आइजोनि सायाव ओरैबायदि उदखार खालामदों आरो बे आइजोखौ गोदनायाव फालिजों खानानै ओरैबायदि बोनानै ओरैबायदि सास्ति होदों। बेफोर सावगारिखौ नुयोब्ला जोंनि भिउवारफ्रा सानगोन, जोंनि भिउवारफ्रा बेखौ नायनानै नोंथांमोना गाव गावनि साननाय बादि बे भिडिअनि सायाव कमेन्ट हरगोन नाथाय आं सानो आरो बे भिडिअनि आबुं खोथाफोरखौ सोरबा मिथियोब्ला JSP Advice 365 चेनेलाव होखानाय जोंनि चेनेलनि वाट्सएप नाम्बार दं, बावहाय दैथायहरनो हागोन। आरो नैथि भिडिअआव बे आइजोनि सोमोन्दै आबुं खोथाफोरखौ आं बुफ्रुनो नाजागोन। नोंथांमोना दानिया बे भिडिअखौ नायदो।